सा 18 मुलाम्फागिरिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय दनसिरि ब्याबाव खुसेर फेरेदग्रा मेसिन रानदों। आथिखालाव साख्रि बाख्रिल' नङा, गाव रोङोब्ला जायखिजाया बिथिङावनो हाबा मावनानै जाफुंसारनो हायो। बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय दनसिरि ब्याबाव सा 18 मुलाम्फागिरिफोरनो गं 18 खुसेर फेरेदग्रा मेसिन राननानै होयो। थारैनो बेखौ बुंथारनांगोन, रायजो राजाखौ रांखान्थि बिथिङाव जौगाखांहोनो बिटिआर सरकारा बायदि मावथांखिजों सुबिदा होगासिनो। बेबायदिनो रौता ब्लक दनसिरि ब्याबाव मेहेरगोनां हाबाफारिजों थांनाय सानखालि बिटिआर सरकारनिफ्राय सा 18 मुलाम्फागिरिफोरनो खुसेर फेरेदग्रा मेसिन राननानै होयो। हाबाफारियावनो दनसिरि ब्याबनि TCLCCनि मासिगिरि रुजुगोरा मुसाहारिया बाहागो लानानै खुसेर फेरेदग्रा मेसिनखौ राननानै होयो। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।